खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। नैथि खेब कोविड भेक्सिन लाखांनायनि उनावबो फिन कोविड पजिटिव मोनबावदों। भारतनि राजथावनि दिल्लीआव येलो एलार्ट फोसावबाय। बाक्सा जिल्लानि गंनै नखराव भुट अर सावना होनायनि सन्देह। पीएम नरेन्द्र मोदीआ 12 कौटि रांनि मार्सिडिज मेकेब 650 गारि लाबोबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि ओनसोलनि लावखार ओंखाम जाग्रा रानिखाटाव पुलिसनि उदखार। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 28 अक्ट'खालि महाराष्ट्रनि सांली जिल्लानि मिराज मेडिकेल हस्पिटालाव नैथि खेब कोविड भेक्सिन लाखांनायनि उनावबो 51 जननि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबावदों। बेनिनो सा 49आ डाक्टार फरायनाय फरायसा आरो गुबुन सानैया बे हस्पिटालाव खामानि मावग्रा होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेफोरखौ नोजोर होयोब्ला कोविड भेक्सिन लानायनि मुलाम्फाया बबेयाव? अमिक्रननि सानसेनि उनाव सानसे 0.5 जौखोन्दो साग्लोबबोनायखौ नोजोर बोनानै भारतनि राजथावनि दिल्लीआव फिन येलो एलार्ट फोसावबाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ गासै सुइमिं पुल, जिम, सिनेमा हल, अडिट'रियाम हल, शपिं हल, प्लेग्राउन्ड, पार्कफोरखौ बन्द आरो थाखो 1 निफ्राय थाखो 5 सिम फरायनाय फरायसाफोरनि फरायसालिखौ 1 जानुवारिनिफ्राय 15 जानुवारिसिम बन्द फोसावबाय। आरो सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फिउ थागोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमलानि बकुवा गामिनि प्रदीप दास आरो सुभाष दासनि नखराव हरनि 11 रिंगायाव जि-जोम खाथियाव जाबना दोननाय बन आरो सियारफोरा हारसिंनो अर नांजोबदों। जाथाया नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमखिखांहोदों। नखरनि सोद्रोमाफोरा खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला बे अरखौ रावबो सुबुङा लगायना होफैयाखै, अदेबानि तान्त्रिक अजानियाव नायखांनायाव गावसिनि नखराव बिरा मोदाय हाबदों होनना बुंथिदों आरो बिनिफ्राय बारग'नोब्ला तान्त्रिक अजानिफ्राय बेरा सक लाबोनाय न'नि सोरगिदिं गायोब्ला बेनिफ्राय बारग'गोन होनना बुंथिदों। पीएम नरेन्द्र मोदीआ हायद्राबादाव थांनायाव गिबि खेब रासियानि हादरगिरि पुतिननियाव मार्सिडिज मेकेब 650 गारिखौ नुदोंमोन। मार्सिडिज मेकेब गारियाव थानाय सुबुङा 2 मिटार गोजान 15 किल'मिटार TNT बेफ्रुहोयोब्लाबो जेबो जाया। बे गारिया स्पेसियेल रान फ्लेट टायारनि सायाव सोलियो, जाय गाज्रि जानाय टायारखौ समान खालामो। पुलिस हानजाया लावखार ओंखाम जाग्रा रानिखाटाव थांनानै लावखार ओंखाम जाग्रा थिलिफोराव जायगानिनो फिसा फिसा गला होनायफोरनिफ्राय गोबां बिबांनि जौ हमदों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बे जायगायाव मोनानि 5 बाजिनाय लोगो लोगो गासै पिकनिक जाग्रा आरो दखान गलाफोरा बन्द खालामजोबनांगौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।